लाइथांनाय 26 सेप्टेम्बर 2024 सालमारियाव हाइनावहाय फातार हास्टेआव तंनाय एबा हैदराबाद तंनाय खरकसा तिप्रासा दानियल तिरप्रा उमर 20 years बिनि लांमा चखा बिनि कामिंखा कवाइफां शान्तिबाजार साउथ त्रिपुरा गदुंमा सालरमैनो ब हस्पिटालाव क्लाइजा यागुलो मिया 26 सेप्टेम्बर 2024 सालमारियाव ताखुक दानियल देबबर्मानि लांमा चखा हैदराबादनि गांधी हस्पिटालाव आबोनि 2 दिन सिगां 24 सेप्टेम्बर 2024 सालमारियाव ब खरकसा तिप्रासा नि लांमा चमानि बेंगालुरु हास्टेआव बिनि मुं बान्नाय लियान हालाम बनि लांमा बेंगालुरु हास्टेआव चखा फियाबा ताबुक लुकरकनि सुमुं आबसि तामनि बागै आसोक तिप्रासा रक बेंगालुरु हास्टे हाय हैदराबाद हास्टे हाय रगो तामनि बागै आसोक तिप्रासा रकनि लांमा चखा गोबांमा लुकरक सुंगु फातार हास्टेआव बेंगालुरु हास्टे हैदराबाद हास्टे गोबां कुप ते आलगा हास्टे रगो तिप्रासा रक सामुं खालायना थांगु रोंस्रोंना थांगु फियाबा तामनि बागै आसोक खे लांमा चनानि नांखाना तिप्रासा रकनि गोबांमा लुकरकनि सुमुं फियाबा आजगो ताबुक तिप्रा पिपल फाउन्डेशन एबा TPF मथा ख्लाइबै बरंनो चुबावै दंगो आजगानि डाइरेक्टर बरंगनां दिनेश देबबर्मा दै जतो तिप्रा पिपल फाउन्डेशननि आदं सं आबनि यागुलो तिप्रा पिपल फाउन्डेशननि डाइरेक्टर तामनि ककचार खाखनाय नेलेनो चिनि मांप्लियो हायना हाय तै खरकसा सिनि युबक खरकसा चेराय 3000 का लांमा चलंखा हैदराबाद दानियल त्रिपुरा बिनि बयसंगा मात्र 20 বছর 20 বছর मात्र बिनि पारा उठा गावसोर पारा साउथ त्रिपुरानि शान्ति बाजारनि एरियाव वो सप्ताह पैसा द्वारा किसा सीरियस डॉक्टर कोनो चांसेस कम है तो माने मियादी पड़ना लाइफ वीडियोस তিনি ওখানে হনি এই 12টা একটা রকম খানা গান্ধী হসপিটাল হায়দ্রাবাদ হ্যালো প্রেসিডেন্ট মিস্টার দীপক দেববর্মা হায়দ্রাবাদ ত্রিপুরা ফাংশনের টিম মেম্বার সবাইকে হামবাই তাহবো সং হামবাই